थांनाय नं फेरगाव बियाबनि सिङाव थानाय आर्टिलेक्ट पिसिटिसि सुयाला बागाननि थांलाय फैलाय खालामनाय लामाया गोबाव बोसोरनिफ्रायनो गोग्लैनानै दंमोन। बेखौ रावबो नायसनाखैमोन। बे समाव थांनाय नं फेरगाव बियाबनि एबा बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा गावनि फैसाजोंनो बे लामाखौ बानायनानै होदों। फरायसुला आरो फरायसुलिफोरा जोबोर खस्थ' थांलाय फैलायखौ नुनानै आरो रायजो राजाफोरनि खस्थ'खौ नुनानै गावनि दाननि बेथनजोंनो बे लामाखौ खोनानै होबाय। बिथां मावफुंगिरि सोद्रोमाया बड'लेण्ड बुब्लि खौरांगिरि अनसुला बसुमतारीनि सिगाङाव मा फोरमायखो मिथिना लानि। दिनै आंनि 32 नं फेरगाव समस्तियाव जोबोद गाज्रि लामा। बे लामाया गोनांथारबो। रायजोफोरा थांलाय फैलाय खालामनायाव गोबां उसुबिदा, हस्पिटालाव एम्बुलेन्स लांनो उसुबिदा आरो दायो फरायसालिया खुलिनायनि लामायाव थांबाय। दा फरायसुलियाबो फरायसालियाव थांनो गोबां उसुबिदा आरो लोगोसे बाहाय मोनसे टि इन्डास्ट्रि दङ, सुवाला टि इन्डास्ट्रि होननानै। बिथांमोनाबो बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो, नाथाय गोबां असुबिदा जानानै दङ। दा जोंहा जिहेतु सरकारनिफ्राय सेंसन जानाया गोबाव लादों। दा बेसिम रायजो राजा नेनो गोनां जायोब्ला गोबां खस्थ' मोनबावो। आं बेखायनो आंनि एमसिएलएनि जि बेथन मोनो, आं बे बेथनजोंनो नैबे प्राय 2 किल'मिटारनि बे गोलाव लामाखौ आङो जिसिबि लगायनानै रायजो राजाखौ लानानै आङो फोसाबना होदों, जाहाथे रायजो राजाया एसे सुबिदा जायो। बिनि थाखाय आं बे लामाखौ दिनैनिफ्राय फोसाबनानै होनो थाखाय राहा लानाय जादों। गोबां जायगायावनो दिनैसिम औवानि दलंजों जोङो थाबायनायनि मानसिफोरनि सायाव बिटिआर सरकारनिफ्राय माबाफोर बेबस्था लादों? नंगौ, जोङो गोबां आसा खालामदोंमोन। बिटिसि सुक्ति जानाया 17 बोसोर बारलांबाय। बे 17 बोसोराव जोंबो गोबां आसा खालामदोंमोन। बिटिसि लोगोसे बे बिटिआर ओनसोलाव दायो जोंहा 12 जन एमएलए सिट दङ। बे 12 जन एमएलएआवबो थांनाय समफोराव जोंहा गासैयावबो एमएलए दङमोन। बिथां एमएलएफोरखौबो गाव गावनि समस्तिखौ जौगाहोनो थाखाय आसाम सरकारा खाबु होदोंमोन। थेवब्लाबो जोंनि समस्तिजों लोगोसे गोबां समस्तिफ्राव दासिमबो जोंनि गामियारि लामा लोगोसे बे दालांफोरखौ बानायनाय जायाखै। दासिमबो औवानि दालां दङ, दासिमबो गारि मथर लांजायै गोबां लामा दङ। दा बेयो जोबोद दुखुनांथावना। बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिआर सरकारा बेफोर लामाखौ फोसाबनो थाखाय, बानायनो थाखाय जों थांखि लानाय जादों आरो बेखौ जों एसे समजोंनो नांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि सरकारा दासो 9 मास जालांबाय। दा बेवहाय जों जथेस्थ'खिनि फान्ड, जथेस्थ'खिनि पुजिनि जोंहा गोनांथि जानानै दङ। दा बेखायनो एसे जों मावलांबाय थादों जा जिखिनिखौ हायो। दा बेखायनो जोंनो सम नांगोन। जिखिना जों दा मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखिनि जिखिनि जेंना दङ, बे जेंनाखिनिखौ जोङो मावफुंना होनो थाखाय रायजो राजानि खाथियाव जोङो समायखिरा लादों। दिनै उदालगुरि जिल्लायावहाय मोनसे एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरिनि सायाव धर्ना होनो सानदों। बेनि सायाव नोंथाङा नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड, बेनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ हगारनांगौ, रिलिज होनांगौ, बेखौ लानानै गोबां आफादफ्रा दाबि दैखांदों। बेवहाय बयहाबो आन्दालन खालामनो बा सोमावसारनो अधिकार दङ आरो बिथांखौ गनांगौआ बिटिआरनि जि सुक्ति, बे सुक्तिजोंनो बिथाङा गनांगोन। एसे सम लागोन, जिहेतु दासो 9 मास जादों आरो बे 9 मासनि गेजेरावनो 270तानिबो बांसिन, 270निबो बांसिन एनडिएफबिनि जिखिनि नन हाइनियास केसफोर दङ बेखौ अलरेडि उइथड्र खालामबाय आरो रन्जन दैमारि बिथांखौ लाफानानै गोबां जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय जोंनि दावहारु बिथांमोननि जि केस, बेखौबो बोखारनानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जोंनि बिटिआरनि मानगोनां सि प्रमद बर' बिथाङा आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिनगासिनो दङ आरो बिनि जि बिसार खालामनायनि हाबाफारि बेयो जागासिनो दङ। दा बेखायनो आं खावलायगोन जे जायफ्रा बिथांखौ जेलनिफ्राय बरननो थाखाय संग्राम खालामगोन बा खालामदों, बिथांमोना डेम'क्रेटिकेलि संग्राम खालामबाय थाथों। बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय जों बयबो लुबैजादों बिथाङा जाहाथे गनांगौ आरो बेयो मोनसे मोजां जारिमिन जानानै थाथों जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे शान्तिया फैबाय, बे मोनसे मोजां जारिमिन जानानै थाथों, जों बेखौनो लुबैयो। আমাৰ বহুদিনীয়া এই যিটো পথ ইউটি ৰোডৰ পৰা নাওবান্ধা গাঁৱলৈ, এই পথছোৱা অৱস্থা একেবাৰে বেয়া, শোচনীয় অৱস্থা। এই শোচনীয় অৱস্থাৰ বাবে ল'ৰা ছোৱালী, বাগানৰ বনোৱাসকল বা আমি সকলো গাঁওবাসী ৰাইজ অহা যোৱা কৰাত বিশেষভাৱে অসুবিধাৰ সন্মুখীন হয়। এই অসুবিধাৰ প্ৰতি সন্মুখীন ৰাখি আমাৰ
দাওবৈচা বড়ো ডাঙৰীয়াই আমাৰ এই ৰাস্তাটোৰ সাধাৰণভাৱে মেৰামতি অলপ কৰি দিয়াৰ কাৰণে নিজৰ প্ৰয়াসেৰে নিজৰ গাঁঠিৰ ধনেৰে তেখেতে এই কামটো আগবঢ়াইছে আৰু এই পৰৱৰ্তী সময়ত ইউটি ৰোডৰ পৰা খাগৰাবাৰীলৈ লগতে শুক্লাই দলংখন এইখিনি PMGYত বৃহৎভাৱে এই ৰাস্তাটোৰ কাম তেখেতে হাতত লৈছে কিন্তু সেই কামটো ষ্টাৰ্ট নোহোৱালৈ তেখেতৰ গাঁঠিৰ ধনেৰে এই ৰাস্তাটোৰ প্ৰাৰম্ভিক এটা মেৰামতি কৰি দিছে সেইবাবে আমি অঞ্চলবাসী ৰাইজৰ হৈ তেখেতক দীৰ্ঘায়ু তথা সুস্বাস্থ্য কামনা কৰিছোঁ আৰু আমাৰ এই অঞ্চলৰ দুৰ্গতিসমূহৰ প্ৰতি চকু ৰখাৰ বাবে তেখেতক অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ ধন্যবাদ ভেৰগাঁও সংসদীয় সমষ্টিৰ MCLA লগতে আমাৰ EM মহোদয় আজি আমি আনন্দিত হৈছোঁ আমাৰ এই অঞ্চলৰ আজি 17 বছৰে পিছ পৰি থকা এই অঞ্চলত আজি আমাৰ মাননীয় দাওবৈচা ছাৰে তেওঁৰ নিজৰ প্ৰচেষ্টাৰে চৰকাৰী অনুমোদন নোহোৱাকৈও তেওঁ আমাৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ দুখ দুৰ্গতি দেখি তেখেতে আমাৰ এই ৰাস্তাটো আপোনাৰ ইউটি ৰোডৰ পৰা আমাৰ নাওবন্ধা ME স্কুল প্ৰাংগণলৈ যিখিনি ৰাইজে অহা যোৱা কৰিব নোৱাৰা অৱস্থা আছিল সেই ৰাস্তাটোৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি তেখেতে যিখিনি অৰিহণা আগবঢ়াইছে তাৰ বাবে আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ছাৰলৈ আৰু লগতে এই 17 বছৰে বিগত কালত BPFৰ দিনত এই ৰাস্তাটোৰ বিষয়ে আমি সমাজ সচেতক হিচাপে বহুবাৰ নিবেদন কৰিছিলোঁ তথাপি এই 17টা বছৰত আমি একো ফলাফল দেখিবলৈ নাপালোঁ ইতিমধ্যে ছাৰে আমাক জনাইছে যে এই ৰাস্তাটো চৰকাৰীভাৱে এটা বৃহৎ চেংচন হৈ শুক্লাই নদীৰ দলং হৈ খাগৰাবাৰীলৈ এটা পথছোৱা হ'ব বুলি তেখেতে আশা দিছে আৰু তেওঁক মোৰ তৰফৰ পৰা সমাজৰ ব্যক্তি হিচাপে মই তেখেতলৈ অনুৰোধ জনাইছোঁ যিকোনো প্ৰকাৰে আমাৰ এই অঞ্চলৰ আমি ইমান দৰিদ্ৰ পৰিয়াল বা আমাৰ এই অঞ্চলৰ চাহ বাগিচাত কাম কৰা বনুৱাসকলে অহা যোৱা কৰিবৰ কাৰণে বা আমি নিজেও অহা যোৱা কৰিবৰ কাৰণে যিটো ৰাস্তাৰ অসুবিধা এই ৰাস্তাৰ অসুবিধাৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আমাৰ ছাৰ মহোদয়ে যাতে আমাৰ এই ৰাস্তাটো পকীকৰণৰ ব্যৱস্থা কৰি শুক্লাই নদীৰ দলঙৰ ব্যৱস্থা এটা কৰি দিব বুলি তেওঁলৈ মোৰ বিনম্ৰ অনুৰোধ থাকিল আৰু লগতে আজিৰ এই অনুষ্ঠানত তেখেতে আহি আমাৰ এই ৰাস্তাটোৰ যিখিনি মানুহ চলাচল কৰিব নোৱাৰা গাড়ী ঘোঁৰা লৈ যাব নোৱাৰা অৱস্থা আছিল এই অৱস্থাটোৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি তেখেতে যিখিনি তেওঁৰ ফালৰ পৰা আগবঢ়াইছে তেওঁলৈ মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ভৱিষ্যতে আমাৰ এই অঞ্চলত বহু ৰাস্তা এনেধৰণৰ আছে এই সকলোবোৰ ৰাস্তা তেওঁৰ জৰিয়তে আমি পাবলৈ সক্ষম হ'ম বুলি আশা ৰাখিছোঁ তেখেতৰ কাৰ্যকালৰ আজি 8 মাহ হ'ল 8 মাহৰ ভিতৰত যিখিনি প্ৰগতিমূলক কাম দেখিছোঁ তাৰ বাবে আমি সমাজৰ তৰফৰ পৰা মই নিজৰ ব্যক্তিগত মতামত এটা দাঙি ধৰিছোঁ তেখেতে বহুখিনি সফল হৈছে আৰু ভগৱান আল্লাই তেওঁক ভৱিষ্যতে আগবাঢ়ি যাবৰ কাৰণে ৰাইজৰ সমস্যাসমূহ দূৰ কৰিবৰ কাৰণে যাতে তেখেতে আমাৰ প্ৰতি চকু ৰাখে এই আমাৰ অনুৰোধ আৰু তেওঁ যাতে আমি ভৱিষ্যতলৈ তেওঁক আমাৰ এই অঞ্চলৰ এজন প্ৰতিনিধি হিচাপে আগবঢ়াই নিব পাৰোঁ তাৰ বাবে তেখেতে আমাৰ এই অঞ্চলৰ যিমানবোৰ সমস্যা আছে এই সমস্যাসমূহ দূৰ কৰি যাব বুলি আশা ৰাখি মোৰ সমজুৱা বক্তব্যৰ সামৰণি মাৰিছোঁ मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738